Hi लोगोफोर वेलकम बैक टू आवर गोरलै चैनल सो नोंथांमोनखौ गासैखौबो माने गासै फरायसाफोरखौबो जोंनि गोरलै चैनलसिम बरायनाय जाबाय सो नोंथांमोना जोंनि बे भिडिअ होनायफोरखौ माने गोरलै चैनेलाव भिडिअ होनायफोरखौ नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला जोंखौ हाजासे माने सापर्ट खालाम आरो नोंथांमोना जुदि चैनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब बटनखौ थुनानै हो आरो गासैबो गोदान गोदान भिडिअ होनाय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे भिडिअ होनायनि लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो नटिफिकेशनखौ मोननो मोनो आरो नोंथांमोना जुदि जोंनि होनाय भिडिअफोरखौ जुदि मोजां मोनदोंब्ला जेसेबां बर' फरायसाफोर दं सो नोंथांमोना बिथांमोननो शेयार खालामजालाय आरो नोंथांमोना लोगोफोरनोबो शेयार खालामनो हागोन फरायसाफोरनो सो दा जों नै भिडिअनि गेजेरजों जों मा सोलोंनो हागोन जों बेखौ जोङो भिडिअखौ गोबाव खालामालासिनो लोगोफोर स्टार्ट खालामदिनोसै सो फ्रेंड्स जों दा मोनसे गोदान टपिक सावरायगोन बेवहाय बे नेरेसननि गोदान मोनसे टपिक बेवहाय जों सावरायनो नागिरदों नोंथांमोनजों इम्पारेटिव सेन्टेन्सनि जोङो माबोरै जोङो डाइरेक्ट टु इनडाइरेक्ट नेरेसन खालामो बेनि बागै नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों सो नोंथांमोना गिबियाव बेखौ सोलोंनायनि सिगाङाव इम्पारेटिव सेन्टेन्सखौ सोलोंनायनि सिगाङावनो बेहा मोननैसो रुल दङ जोङो बे रुलखौ मिथिग्रोनांगोन सो बे रुलखौ नोंथांमोना लिरनानै लानो हायो दा गिबि रुला जाबाय नाम्बार 1 रुला जाबाय बेवहाय डाइरेक्ट नेरेसननि बेबायदि लिरना लानो हागोन रिपर्टेड सेन्टेन्स बेवहाय लिरना ला रिपर्टेड सेन्टेन्स आव थानाय इम्पारेटिव सेन्टेन्सनि ओंथिखौ नायनानै इनडाइरेक्ट स्पीचआव रिपर्टिं भार्बखौ अर्डार दा बेखौ जोङो चेन्ज खालामगोन अर्डार इउज खालामनानै बेनिफ्राय कमान्ड दोङो कमान्ड बेनिफ्राय दङ आस्क दङ बेनिफ्राय टेल दोङो बेनिफ्राय एडभाइस दोङो जों बाथ्राखौ नायनानै चेन्ज खालामगोन बेखौ एडभाइस दोङो रिक्वेस्ट दोङो बेनिफ्राय फरवार्ड बिदि दङ बायदियाव सोलायनांगौ दा जोङो रिपर्टिं भार्बनि जायगायाव बेफोर वार्डखौ जोङो चेन्ज खालामनाय जायो दा बेफोर वार्डखौ लानानै जोङो इउज खालामगोन सो नोंथांमोना बेफोर सोदोबखौ गोसोआव लाखिनो नैबे कमान्ड आस्क बेफोरखौ बेनिफ्राय आरो नाम्बार 2 रुला जाबाय इनडाइरेक्ट स्पीचआव रिपर्टेड भार्बनि सिगाङाव टु फज'नांगौ नोंथांमोना बेखौ लिरनो हागोन टु फज'नांगौ जोङो मा फज'दोंमोन डेट इउज खालामदोंमोन नोंथांमोना जों बेवहाय टु इउज खालामनांगौ दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखि बेनिफ्राय बेवहाय दा बे मोननै रुल्सखौ नोंथांमोना गोसोआव लाखिबानो जाबाय गिबि रुला मा डाइरेक्ट नेरेसननि रिपर्टेड सेन्टेन्सआव थानाय इम्पारेटिव सेन्टेन्सनि ओंथिखौ नायनानै जोङो इम्पारेटिव सेन्टेन्सनि बाथ्राखौ नायगोन बाथ्रा माने इम्पारेटिव माने माब्लाबा थिननाय जुदि फोरमायोब्ला जोङो अर्डारफोरखौ इउज खालामगोन माब्ला रिक्वेस्ट जुदि फोरमायोब्ला जोङो बेखौ इउज खालामगोन दा बेखौ जोङो बाथ्राखौ नायनानै नैबे रिपर्टिं भार्बनि जायगायाव जों बेफोरखौ इउज खालामगोन आरो इनडाइरेक्ट स्पीचआव मा जायो रिपर्टिव भार्बनि सिगाङाव टु फज'नांगौ जोङो सिगांनि जा जोङो इनभार्टेड कमा सिखारनानै मा लिरदोंमोन जोङो डेटखौ इउज खालामदों बाट नैयाव जोङो नैबे टुखौ इउज खालामनाय जागोन जों दा जोङो एग्जाम्पलजों जों दा बेखौ सोलोंसै दा एग्जाम्पलफोरा जाबाय दा गिबि एग्जाम्पल जोङो लानोसै बेनिनो दा एग्जाम्पला जाबाय डाइरेक्टआव दङ डाइरेक्टआव बिदि दङ द मास्टार
said to the servant, said to the servant, बेनिफ्राय मा दङ get out from here, get out from here। दा बिदि दङ जोङो बेखौ इनडाइरेक्टआव लांनो नांगोन। दा बे बाथ्राखौ नोंथांमोना मोजाङै नोजोर हो इम्पारेटिव सेन्टेन्स नैबे बाथ्राखौ get out from here बे बाथ्राया मा बुंदों नैबे the master said to the servant फोरोंगिरिया दाहोनाखौ बुंदोंमोन get out from here बेनिफ्राय ओंखारलां। दा नैबे मोनसे मा फोरमायदों अर्डार फोरमायदों बे बाथ्राया नैबे सार्भेन्टखौ माने अर्डार थिनदो नों बे जायगानिफ्राय ओंखारलां होनना। दा बेबायदि जुदि जायोब्ला नैबे रिपर्टिं भार्बखौ नोंथांमोना सेड नुदों ज' सेडनि जायगायाव जों मा लिरगोन अर्डारखौ जोङो लिरगोन। स' नोंथांमोना बेवहाय दा मा लिरनो हायो जों बेवहाय अर्डारखौ नोंथांमोना इउज खालामनो हायो। जों दा अर्डारखौ बेवहाय इउज खालामसिगोन। दा नोंथांमोना बेवहाय लिरनो हायो द मास्टार ordered the servant बिदि बैसे रिपर्टिं भार्बनि जायगायाव जों अर्डार इउज खालामबाय दा सार्भेन्ट बेनिफ्राय नोंथांमोना इनभार्टेड कमानि जायगायाव मा लिरगोन बेवहाय टु लिरनो नांगोन। बेनिफ्राय नैबे भार्बखौ लिरदो भार्बनि सिगाङाव बे फैगोन टु गेट आउट बेनिफ्राय बेखौ लिरदो नोंथांमोना फ्रम हियारनि जायगायाव मा लिरनो हायो जोङो डियार। दा बेबायदि लिरनो हागोन द मास्टार ordered the servant to get out from there जोबोर गोरलै। बेनिफ्राय डाइरेक्टआव बिदि दङ डाइरेक्टआव द टीचार said to the चौकीदार दा बिदि दङ चौकीदार clean the room दा बिदि दङ। दा बेवहाय मा लिरगोन जों दा इनडाइरेक्टआव बेबो जोबोर गोरलै जों इनडाइरेक्टआव लाङोब्ला मा जागोन जोङो नैबे बाथ्राया क्लिन दा रुमा मा फोरमायदों बेवहायबो माने चौकीदारखौ फोरोंगिरिया अर्डार होदो माबा मोनसे खामानिखौ थिनदो रुमखौ साफा खालामनो थाखाय थिनदो बेनि थाखायनो जों बेवहायबो मा नैबे रिपर्टिं भार्बनि जायगायाव जोङो मा फज'गोन अर्डार इउज खालामगोन। जों मा लिरगोन दा द टीचार order बे पास्टआव दङ बेनिखायनो जोंबो नैबे रिपर्टिं भार्बखौ बेवहाय पास्टआव लिरनांगोन order दा चौकीदार बेनिफ्राय मा लिरगोन नैबे इनभार्टेड कमा सिखारना मा जागोन नैबे भार्बनि सिगाङाव जोङो टुखौ लिरनो नांगोन टु क्लिन बे जाबाय दा रुम। दा जोबोर गोरलै दा बेबायदि जोङो लिरनो हायो। बेनिफ्राय डाइरेक्टआव बिदि दङ आरो दा बेबायदि द टीचार said to the boys obey your parents दा बेखौ जोङो इनडाइरेक्टआव लांनो नांगौ। स' इनडाइरेक्टआव लांब्ला बेखौ माबायदि लांगोन नोंथांमोना बेवहाय अर्डार इउज खालामनो हानाय नङा। जों जेरैबायदि नैबे गोजौनि बाथ्रा मोनो अर्डार इउज खालामदोंमोन बेवहाय नोंथांमोना अर्डार लिरनो हानाय नङा। स' नोंथांमोना नैबे इम्पारेटिव सेन्टेन्सनि बाथ्राखौ नोजोर होनांगोन obey your parents माने मा बेवहाय नैबे फोरोंगिरिया गथ'फोरखौ बुंदों जे बिमा बिफाखौ मानिनांगौ मानिनो सोलिनांगौ होनदों। दा बेबायदि जुदि थायोब्ला बेहाय मा फोरोंगिरिया गथ'फोरनि एडभाइस होनाय फोरमायदों बेखायनो जोङो बेवहाय मा लिरगोन जों एडभाइस लिरनो नांगोन दा टीचार एडभाइस जोङो बेवहाय रिपर्टिं भार्बा सेडनि जायगायाव मा लिरगोन एडभाइस लिरनो नांगोन एडभाइस दा बयस जोङो बेवहाय अर्डारखौ लिरबा दाननो हागोन बेखौ कारेक्ट जानाय नङा मानि थाखाय बेखौ अर्डार फोरमायाखै एडभाइस फोरमायदो। बेनिफ्राय मा लिरनांगोन जोङो टु फैसिगोन इनभार्टेड कमा सिखारना मा फैगोन टु फैबाय बेनिफ्राय बेखौ लिरदो obey इउरनि जायगायाव नोंथांमोना मा लिरनांगोन देयार पारेन्टस दा बेबो जोबोर गोरलै। बेनिफ्राय बेबायदि मोनसे दङ डाइरेक्टआव बिदि दङ डाइरेक्टआव दा फादार said to me
father said to me be kind to the poor, be kind to the poor बिदि दोङो जों बेखौ इनडाइरेक्टआव लांनो नांगौ सो बेबो जोबोर गोरलै जों बेखौ इनडाइरेक्टआव लांनो हागोन जोङो बेखौ मा फादारा बेवहायबो मा एडभाइस फोरमायदो फादारा आंखौ बुंदोंमोन गोरिबखौ अनसायनांगौ बिदि बुंदो सो बेबो मोनसे एडभाइस जायो बेखायनो जोङो रिपर्टिं भार्बनि जायगायाव मा लिरगोन एडभाइसखौ लिरगोन एडभाइस बेनिफ्राय मी बेनिफ्राय टु फैबाय टु बी बेखौ लिरबानो जाबाय नोंथांमोना टु बी काइन्ड बेनिफ्राय मा लिरगोन बेफोर बाथ्राखौ लिरबानो जाबाय जोबोर गोरलै सो इन्टारगेटिव सेन्टेन्स हिसाबै बे इम्पारेटिव सेन्टेन्सआ जोबोर गोरलै दा बेबायदि जाबाय बेनिफ्राय आरो नोंथांमोना सोलोंबावनो हागोन बे इम्पारेटिव सेन्टेन्सनो दा बेबायदि दङ साप'ज बेबायदि दोङो गुबुन मोनसे एग्जाम्पल जों लाबावनोसै दा एग्जाम्पला जाबाय बेबायदि डाइरेक्टआव दङ सीता said to Gita please sing a song दा बिदि दङ जोङो बेखौ मा लांनांगौ इनडाइरेक्टआव लांनांगौ दा बेवहाय मा खालाम बुंगोन नोंथांमोना बेखौ लिरबाय जोङो सीता बेवहाय रिपर्टिं भार्बनि जायगायाव नोंथांमोना मा लिरगोन बेवहाय जोङो बेवहाय अर्डारबो लिरनो हाया एडभाइसबो लिरनो हाया मा खालामगोन जोङो बेवहाय रिक्वेस्टखौ लिरनो नांगौ मानि थाखाय नैबे बाथ्राखौ नोंथांमोना नोजोर हो नैबे सेन्टेन्सआ जाबाय इम्पारेटिव सेन्टेन्सआ बेवहाय खावलायनाय फोरमायदों माबा मोनसे सोरखौबा माने सीताया गिताखौ खावलायदों गान दोंसे रोजाबनो खावलायदों बेनि थाखायनो जोङो बेवहाय रिपर्टिं भार्बनि जायगायाव मा लिरगोन रिक्वेस्टखौ लिरनो नांगोन स' जोङो बेवहाय मा लिरखो रिक्वेस्टेड माने रिक्वेस्टेड जाखो नैबे सेटआ जाबाय पास्ट टेन्सआव थानायनि थाखाय जों बेखौबो मा भार्बखौ पास्ट टेन्सआव लिरनांगोन रिक्वेस्टेड मा लिरगोन बेनिफ्राय गीता बेखौ जों लिरबाय बेनिफ्राय मा लिरनांगोन टुखौ लिरनो नांगोन टु लिरबाय बेनिफ्राय प्लिज थाबाथाय नोंथांमोना बे इनडाइरेक्टआव प्लिजखौ लिरनो नाङा डाइरेक्ट मा लिर बेखौ लिरबानो जाबाय सिं ए सं बिदि जागोन नोंथांमोना बिदि लिरना दा रिक्वेस्टेड गीता टु प्लिज बेवहाय टुनि उनाव प्लिजखौ लिरनो नाङा अब्ला गोरोन्थि जागोन नोंथांमोना डाइरेक्ट बेखौ लिरबानो जाबाय दा बेबायदि खालामनाय जायो बेनिफ्राय बेबायदि दङ डाइरेक्टआव बिदि दङ आरो he said to me बेनिफ्राय open the door please दा बिदि दङ जों बेखौ मा खालामनांगौ इनडाइरेक्टआव लांनांगौ बेबो जोबोर गोरलै नोंथांमोना नैबे बाथ्राखौ नोजोर हो बे बाथ्राया जाबाय मोनसे रिक्वेस्ट खालामनाय फोरमायदो खावलायनाय फोरमायदो बेनि थाखायनो मा लिरगोन जोङो रिक्वेस्टेड लिरनाय नैबे रिपर्टिं भार्बनि जायगायाव जोङो रिक्वेस्टेड लिरगोन रिक्वेस्टेड मी टु बेनिफ्राय बेखौ लिरबानो जाबाय open दा door दा बिदि जासिगोन जोबोर गोरलै बेनिफ्राय हमना ला आरो गुबुन मोनसे एग्जाम्पल बेबायदि दङ I said to him बेनिफ्राय बिदि दोङो kindly give me a cup of tea दा बिदि दङ बे जाबाय मा बे बाथ्राया जाबाय डाइरेक्टआव बिदि दङ I said to him kindly give me a cup of tea दा बेखौ जोङो इनडाइरेक्टआव लांनांगौ इनडाइरेक्टआव बेबो जोबोर गोरलै नैबे काइन्डलि थाबा मा रिक्वेस्ट खालामनायखौनो फोरमायो बेखायनो मा लिरनांगोन जोङो I requested him बेनिफ्राय काइन्डलिखौ नोंथांमोना बेवहाय लिरनो नाङा काइन्डलि थाबा प्लिज थाबा लिरनो नाङा बेनिफ्राय टु फैबाय इनभार्टेड कमा सिखारना मा फैबाय टु फैबाय बेनिफ्राय बेखौ लिरदो भार्बा जाबाय गिव बेनिफ्राय मी बेखौ लिरनो नांगोन ए काप अफ टी दा बिदि जागोन बेनिफ्राय बेबायदि दङ साप'ज बिदि दङ डाइरेक्टआव दा टीचार said to the boys the teacher said to the boys
So नोंथांमोना बेवहाय नुनो मोनबाय मा नुनो मोनखो बेवहाय the teacher said to the boys बेनिफ्राय मा दङ बेवहाय take back your books दा बिदि दोङो जोङो बेखौ मा खालामनांगौ जोङो बेखौ इनडाइरेक्टआव लांनो नांगौ स' बेबो जोबोर गोरलै नोंथांमोना बेखौ गोरलैनो लांनो हागोन स' बेखौ जुदि लांब्ला मा जागोन जोङो बेखौ गिबियाव लिरनांगोन दा टिचार नोंथांमोना बेवहाय मा लिरनांगोन आस्क लिरनांगोन बेवहाय आस्क मानि थाखाय जाखो नोंथांमोना नैबे बाथ्राखौ नोजोर हो अब्ला जों हमनो हागोन टेक बेक योर बुक्स माने बिजाबखौ लानो होनदों बेवहाय एसे माने फोरोंगिरिया बयसखौ सोंनाय जादों बेनिखायनो बेवहाय आस्क लिरनाय जादों दा टिचार आस्क दा बयस बेनिफ्राय मा लिरगोन जों दा टू बेनिफ्राय भार्बखौ लिरना होदों टू टेक बेक देयार इयुरनि जायगायाव नोंथांमोना लिरनो नांगोन देयार बुक्स दा बेबायदि जासिगोन स' बेफोर जोबोर गोरलै नोंथांमोना बेफोरजों रिलेटेड गोनां इम्पारेटिव सेन्टेन्सजों रिलेटेड गोनां गोबां एग्जाम्पलफोर नायनानै लानो नाजा बेनिफ्राय जों दा बिदि जुदि नेगेटिभ सेन्टेन्स थायोब्लाथाय माबायदि जागोन इम्पारेटिभआव जुदि नेगेटिभ थायोब्ला जोङो बेफोरनि डाइरेक्टनिफ्राय जोङो इनडाइरेक्टखौ माबोरै लांगोन स' नोंथांमोना सोलोंनो हागोन दा बेनिफ्राय दा नैबायदि दङ फादार said to me बेनिफ्राय दोङो don't smoke बिदि बुंदो दा बेखौ जोङो मा लांनांगौ इनडाइरेक्ट लांनांगौ दा बेवहायबो मा जागोन फादार जोङो बेवहाय लिरनाय एडभाइस खालामदो फादार आंखौ मा एडभाइस खालामदो जायखिजाया स्मक खालामनो नाङा बेखौ बुंदो दा बेवहाय जुदि डन्ट थायोबाथाय नोंथांमोना बेवहाय टु लिरग्रोनो हाया जोङो टु लिरग्रोनो हाया बेवहाय नेगेटिभ जुदि थायोबा इम्पारेटिभ सेन्टेन्सआव नोंथांमोना गिबियाव मा लिरनो नांगोन नटखौसो जोङो सिगाङाव लिरनो नांगोन नट मा जागोन बेनिफ्राय नटखौ लिरखांनायनि उनाव टुखौ लिरनो नांगोन नट टु बेनिफ्राय बेखौ लिरनो हादो स्मक दा बिदिसो जागोन नोंथांमोना टुखौ लिरगोन ना मिनि उनाव इनभार्टेड कमा सिखारना टु लिरगोन ना टु नट बिदि जानाय नङा थामहिनबा जोङो बेबायदि लिरनो हाया जोङो टु नट स्मक दा बे जागोन रं जागोन बिदि लिरबा नैबायदि लिरनांगोन जोङो नटखौ टुनि सिगाङाव लिरनो नांगोन दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिनो नाजा बेनिफ्राय आरो नट थानायनिनो नेगेटिभ थानायनिनो मोननैसो एग्जाम्पल होबावनि बेबायदि दङ he said to the boys don't run in the sun सानाव बेबायदि जोङो इनडाइरेक्टआव जुदि लांब्ला मा जागोन बेवहायबो नोंथांमोना he advice बा टलबो लिरनो हागोन नोंथांमोना एडभाइस लिरना टल लिरो बेवहाय लिरनो हागोन टलबो जायो बेनिफ्राय दा बयस नोंथांमोना एग्जामाव बेबायदि लिरनो नाङा जायखिजाया एडभाइस नङाबा टल नोंथांमोना एडभाइस लिरबाथाय टलखौ लिरनो आं मोननैखौबो जायो नालाय बेखायनो बेबायदि लिरना होदों एडभाइस नङाबा टल बिदि लिरनो हायो स' एडभाइस द बयस बेनिफ्राय मा लिरगोन बेबो मोनसे नेगेटिभ बेनिखायनो जोङो गिबियाव नटखौ लिरनो नांगोन नट फैबाय बेनिफ्राय टु फैबाय बेनिफ्राय रान बेखौ लिरनांगोन इन द सान दा बिदि जागोन इनडाइरेक्टआ बेनिफ्राय आरो गुबुन मोनसे जोङो लाबावनि बेबायदि दङ डाइरेक्टआव माय मादार said to me बेनिफ्राय दोङो do not बा don't जों लिरनो हायो जायखिजाया don't waste your time नोंसोरनि समखौ माने ओरैनो थांहोनो होआखै माबा नङा माबा मोनसे खालामनानै नोंसोर समखौ बिजि लाखिनांगौ बा फरायनानै समखौ जोङो लाखिनांगौ बिदि बुंदों my mother बेनिफ्राय जोङो बेवहाय मा लिरनो हायो एडभाइस लिरनो हागोन एडभाइस my mother advised me
बेनिफ्राय मा जासिगोन बेवहाय बेबो जिहेतु नैबे इम्पारेटिव सेन्टेन्स नेगेटिभ बेनिखायनो नटखौ जोङो गिबियाव लिरनांगोन बेनिफ्राय टुखौ लिरबाय बेनिफ्राय बेखौ लिरदो वेस्ट इउर टाइम होनना सोरखौ बुंदो आंनि टाइमखौ होनना बुङो बेखायनो मा जागोन माय टाइम जागोन बेवहाय स' बेफोरबायदि प्रेक्टिस खालामब्ला नोंथांमोना हागोन बेनिफ्राय दा नैबायदि मोनसे दं डाइरेक्टआव जुदि बिदि थायोबा मा खालामगोन he said to me दा बिदि दङ he said to me बेनिफ्राय दङ excuse me sir दा बिदि थायोब्लाथाय जोङो इनडाइरेक्टखौ माबोरै खालामगोन स' जोङो बेखौबो गोरलै लांनो हायो हि आरो बेवहाय नैबे रिपर्टिं भार्बनि जायगायाव मा लिरगोन जोङो बेवहाय जेबो मा एडभाइस जानाय नङा जोङो बेखौ चेन्ज खालामनो थाखाय मा खालामनांगोन जोङो मोनसे रिपर्टिं बेबायदि मोन्दोंमोन बेखौ बेक होनना बुंनाय जायो स' बेनि पास्टखौ लिरनांगोन बेक जाबाय बेक मी जुदि एक्सकिउज मी सार बिदि जाबा नोंथांमोना बेखौ लिरनांगोन स' बेनिफ्राय टु फैबाय बेनिफ्राय मा लिरगोन एक्सकिउज बेखौ लिरदो एक्सकिउज बेनिफ्राय मी दङमोन स' बेबायदि मी थाबाथाय नोंथांमोना नैखौ नोजोर फार्स्ट पार्सन थाबाथाय नोंथांमोना बेखौ नोजोर होबानो जाबाय स' जों बेवहाय हिम लिरनो हायो आरो नोंथांमोना बेवहाय सारखौ लिरनो नांलिया दा बेनो जोङो बेबायदि थायोब्ला बेबायदि खालामनो हायो दा बेनिफ्राय आरो मोननैसो एग्जाम्पल सोलोंबावनि जोङो बेजोंनो इम्पारेटिव सेन्टेन्सनिनो बेनिफ्राय जोङो हमना ला बेबायदि दङ एग्जाम्पला दा फरायसा बिथांमोना बेखौ बुजिखाबाय जानांगौ नैबे जा फोरोंबाय नोंथांमोननो इम्पारेटिव सेन्टेन्सनि एग्जाम्पल बेफोरखौ नोंथांमोना बुजियाखैब्ला नोंथांमोना सोंहरनो हागोन कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना सोंहरनो हागोन दा बेनिफ्राय मोननैसो एग्जाम्पल जों सोलोंबावनि दा बिदि दङ दा बेवहाय नोंथांमोना नैबायदि मोनसे बाथ्रा थायोब्लाथाय he said to his servant बेनिफ्राय मा दङ do as I tell you दा बिदि थायोब्लाथाय मा खालामगोन he said to his servant बियो गावनि माने दाहोनाखौ बुंदोंमोन do as I tell you आं मा जा बुङो बेबायदि मावनो होनदों दा बेखौ जोङो माबोरै खालामगोन बेवहायबो जोङो बेबायदि खालामनो हायो हि बेवहाय सेडनि जायगायाव अर्डार लिरनो हागोन नोंथांमोना जिहेतु अर्डार बुंदों बियो माने गावनि सार्भेन्टखौ अर्डार खालामनायफोर बेखायनो जों अर्डार लिरबाय हि अर्डार हिज सार्भेन्ट बेनिफ्राय मा लिरगोन जों दा बेनिफ्राय टु इउज खालामनांगोन जों बेवहाय टुखौ लिरबाय बेनिफ्राय मा लिरगोन बेवहाय दुखौ लिरनांगोन भार्बखौ लिरनांगोन बेनिफ्राय एस आरो बेवहाय फार्स्ट पार्सन दङ स' फार्स्ट पार्सन थाब्लाथाय नोंथांमोना नैबे साबजेक्टखौ नोजोर होबानो जाबाय बेनिखायनो जों बेवहाय मा लिरखो हि लिरनांगोन बेनिफ्राय टेलनि जायगायाव नोंथांमोना मा लिरनांगोन टल लिरनो नांगोन बेवहाय टल मानि थाखाय टल लिरखो नैबे जाबाय पास्ट टेन्सआव दङ नै बाथ्राया रिपर्टिं भार्बआ पास्टआव दङ बेखायनो जों बेयाव पास्ट लिरबाय हि टल सोरखौ बुंदों इउ होनना सोरखौ बुंदों नैबे हि सार्भेन्टखौ बुंदों बेनि थाखायनो जोङो मा लिरनांगोन बेवहाय हिम लिरनो नांगोन स' एसे कनफिउज जानो हागौ नोंथांमोना बाट जेसेबांनो प्रेक्टिस खालामगोन एसेबां नोंथांमोना बे कनफिउजखौ गैया खालामनो हागोन स' बेखायनो दा बे गोजौनि डाइरेक्टआ मा जासिगोन हि अर्डार हिज सार्भेन्ट टु डु एज हि टल्ड हिम बिदि जागोन आरो बेनिनो मोनसे एग्जाम्पल लागोन बेबायदि टाइपनि दा बिदि दङ he said to his friend बेनिफ्राय मा दङ wait here till I return दा बेवहाय मोननै मा थानाय मोनदों नोंथांमोना भार्बखौ थानाय नुनो मोनदों बे रिटार्नआबो भार्ब आरो वाइटआबो जाबाय भार्ब दा बेबायदि थायोब्ला जोङो बेफोरबायदि खालामनो हायो स' नोंथांमोना बेवहाय मा लिरनांगोन हि आस्क्ड जों बेवहाय आस्क लिरनो हायो नङाबा मा लिरनो हागोन टलबो जोङो लिरनो हायो बेवहाय बेनिफ्राय हिज फ्रेन्डखौ लिरदो नोंथांमोना
his friend बेनिफ्राय मा लिरसिगोन बेनिफ्राय नैबे इनभार्टेड कमा सिखारनानै जों मा लिरगोन टुखौ लिरनांगोन टु बेनिफ्राय बेखौ लिरबाय भार्बा फैबाय बेवहाय हियारनि जायगायाव मा लिरगोन जोङो डियार लिरनो नांगोन डियारखौ लिरबाय बेनिफ्राय टिलखौ लिरनो नांगोन आइनि जायगायाव मा लिरगोन नोंथांमोना आइनि जायगायाव नोंथांमोना नैबे फार्स्ट पार्सन थाब्लाथाय माखौ नोजोर होनांगौमोन गिबिनिखौ नोजोर होनांगौ बेखायनो जों मा लिरगौ बेवहाय हि लिरबाय आरो रिटार्नखौ नोंथांमोना भार्ब पास्टआव लिरनो नांगोन रिटार्न बेबायदि जासिगोन स' बेनो जोबोर गोरलै दा आरो बेजोंनो रिलेटेड गोनां सोमोन्दो गोनां जों मोनसे एग्जाम्पल लाबावनि बे जाबाय I said to him बिदि दङ I said to him बेनिफ्राय go as you like दा बिदि दङ दा बेखौ जोङो मा खालामनांगौ इनडाइरेक्टआव लांनांगौ स' बेबो जोबोर गोरलै मा लांनो हायो जोङो I asked नङाबा told बेनिफ्राय मा खालामगोन him फैबाय बेनिफ्राय मा लिरगोन जोङो टु लिरनांगोन जिहेतु टु फैयो रुलाव दङ इनभार्टेड कमानि उनाव बेनिफ्राय ग'खौ लिरबाय जोङो ग' बेनिफ्राय एसखौ लिरनांगोन इउ सेकेन्ड पार्सन थाबाथाय माखौ नोजोर हो नैबेखौ नोंथांमोना बेखौ नायनांगोन स' हिम दङ जों बेवहाय मा लिरगोन हि लिरनांगोन आरो लाइकनि जायगायाव लाइक बेखौ लिरनो हायो स' बेफोरनो जोबोर गोरलै बेनिफ्राय जों दा लेटजों जुदि जागायनाय इनडाइरेक्टआव लेटजों जुदि जागायोब्ला बेनि इनडाइरेक्टआ मा जागोन डाइरेक्टआव जुदि लेटजों जागायोब्ला इनडाइरेक्टखौ जोङो बोरै खालामनाय जायो बेखौ नोंथांमोनजों सावरायनाय जागोन स' दा बिदि दङ आं डाइरेक्ट एग्जाम्पल होनानै नोंथांमोननो फोरोंनाय जागोन बेनिफ्राय दा बिदि दङ माय फ्रेन्ड बेनिफ्राय my friend said to me let us go out दा बिदि दङ दा लेट थानाया जोबोर इम्पर्टेन्ट नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिनो नाजा आरो मोजाङै सोलोंनो नाजा दा बेबायदि लेटजों जुदि जागायोब्ला माबायदि जोङो खालामगोन दा लेटजों जुदि जागायोब्ला नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि जोङो माबायदि खालामनो हायो बेवहाय my friend बे सेडनि जायगायाव मा लिरगोन बेवहाय my friend said to me let us go out माने बेवहाय प्रप'ज खालामनाय माबा मोनसे खावलायनाय टाइप फोरमायसो जों खावलायनाय बेवहाय रिक्वेस्टखौ जोङो डाइरेक्टलि मा इउज खालामनो हाया बेवहाय जोङो प्रप'ज बेखौ इउज खालामनांगोन स' बे जागोन प्रप'ज टु मी बेवहाय मा लिरनांगोन बेबायदि जुदि थायोब्लाथाय लेटजों जुदि जागायोब्लाथाय नैबे टुखौबो जोङो लिरनो नांगोन जों सिगांनि जा एग्जाम्पलफोर बेवहाय माने नैबे भार्बनि उनाव जोङो टुखौ इउज खालामै जों मोन्दोंमोन बाट जुदि लेटजों जागायोब्ला बेवहाय मा लिरनांगोन मिनि सिगाङाव टुआ थाथारगोन दा बेखौ जों लिरबाय बेनिफ्राय आरो जुदि लेटजों जुदि जागायोब्ला नोंथांमोना बेखौ गोसोआव लागि इनभार्टेड कमा सिखारनानै बेवहाय टु लिरनो हाया जोङो मा लिरगोन जों दा बेवहाय डेट लिरनो नांगोन दा बे रुल बेखौ नोंथांमोना गोसोआव लागि लेटजों जुदि इम्पारेटिव सेन्टेन्सआव जुदि डाइरेक्टआव लेटजों जुदि जागायोब्ला मा इउज खालामगोन नैबे डेटखौ इउज खालामगोन आरो नोंथांमोना बेवहाय प्रप'ज नैबे रिपर्टिं भार्बनि उनाव बेखौ लिरफिननो हाबानो जाबाय सेम टु सेम दा बेखौ नोंथांमोना गोसोआव लागि बेनिफ्राय मा लिरगोन जों दा बेवहाय लेट आस दङमोन आस दंमोन बेनि जायगायाव जोङो मा लिरनो हायो वी शुड लिरनो हागोन वी शुड बेनिफ्राय गो आउटखौ नोंथांमोना लिरदो गो आउट दा बे जासिगोन दा बेबो जोबोद गोरलै नोंथांमोना एसे कनफिउज जानो हागौ बाट नोंथांमोना जेसेबां एग्जाम्पल नायगोन अब्लानो बे गोरलै जागोन दा बेबायदि जों खालामनो हायो बेनिफ्राय आरो नोंथांमोना बेनि जायगायाव आरो अरबो जोङो नैबायदिबो लिरनो हागोन नोंथांमोना इनडाइरेक्टआव आं लिरना होबाय बेखौ माय फ्रेन्ड नैयाव साजेस्टेडबो लिरनो हायो suggested to me that बेनिफ्राय मा जागोन जोङो बेखौ लिरफिनदो नोंथांमोना we
we should go out आरो बेखौ नोंथांमोना गोसोआव लायो आस थानायनि थाखाय जोङो बेबायदि लिरनो हायो we should बेखौ जोङो लिरनो हायो दा बे जाबाय इम्पोर्टेन्ट बेनिफ्राय बेनिनो जोङो एग्जाम्पल सोलोंबावनि लेफ्ट थानाय दा बिदि दङ बिजु बिजु said to Raju Biju said to Raju let us have some tea दा बेबायदि दङ जोङो बेखौ मा खालामनांगौ जोङो बेखौ इनडाइरेक्टआव लांनांगौ स' बेबो जोबोर गोरलै जों मा लिरनो हायो बेखौबो बिजु proposed to Raju that बेनिफ्राय माने बिजु बेवहाय मा जागोन बेवहाय जोङो उइखौ इउज खालामनो हानाय नङा स' नोंथांमोना मा लिरनांगोन बेवहाय दे लिरनो नांगोन दे सरि बे दे जाबाय दे बेनिफ्राय शुड बेनिफ्राय मा फैगोन they should have some tea दा बेबायदि जासिगोन दा बेवहाय माने let us have some tea बे बाथ्राखौ नोंथांमोना मोजाङै जुदि नोजोर होयोब्ला बेवहाय आस होननानै सोरखौ बुंदों राजु आरो बिजुआ गावखौ आस होनना बुंदों बिसोर सानै माने साहा लोंनो माने नागिरदों आरोना बेनि थाखायनो आरो जोङो बेवहाय इनडाइरेक्टआव मा बुंनाय जागोन बिसोरखौ थारमाने राजु आरो बिजु बिसोरखौ बुंनाय जागोन बेनि थाखायनो नैयाव मा फैदों दे फैदों दा बेखौल' नोंथांमोना एसे माने आन्दाज खालामनांगोन माब्ला जोङो देखौ इउज खालामगोन बेनिफ्राय आरो गुबुन मोनसे एग्जाम्पल नायबावनि जोङो I said to her let us arrange a picnic party दा नैबे कुइसना एसे फैबाय थानाय गोदै मोनदां नैबे कुइसना I said to her let us arrange a picnic party दा बेबायदि फैयो लेट थानायनि फैथारो इम्पारेटिभनि नोंथांमोना बेखौ मोजाङै सोलोंना ला बेनिफ्राय बेखौबो जों लिरनो हागोन I proposed to her to her फैखागोन जिहेतु लेट दङ बेनि थाखायनो जोङो to her खौ लिरनांगोन बेनिफ्राय इनभार्टेड कमा सिखारनानै मा फैखो डेट लिरनो नांगोन लेट थाबाथाय लेटजों जुदि जागायाव बेवहाय टु ज'आ जोङो डेट इउज खालामनाय जायो आरो जुदि लेट नङै इम्पारेटिभ थायोब्ला बा गो आउट बेबायदि थायोबा जोङो बेवहाय टु इउज खालामनाय मोन्दोंमोन सिगांनि एग्जाम्पलखौ नोंथांमोना गोसोखांफिन बेनिफ्राय मा दोङो बेवहाय आज जासिगोन बेवहाय दा जोङो बेवहाय उइ लिरनो नांगोन we should बेवहाय दे जानाय नंला we should arrange a picnic party नोंथांमोना बाथ्राखौ मोजाङै नोजोर होबानो जाबाय दा बाथ्राखौ मोजाङै नोजोर होब्लानो नैबेनि डिफारेन्सखौ मोजाङै हमनो हागोन I said to her आं बिनो बुंदोंमोन जे let us arrange a picnic party माने जों मोनसे पिकनिक पार्टी एरेन्ज खालामनो होनना बुंदों दा बेवहाय माने आया गाव माने बेखौ लाफानानै बुंबाय बेनि थाखायनो we should जाबाय बेवहाय स' बेफोरखौ नोंथांमोना बाथ्राखौ एसे सानदांनानै हमनो हानांगोन अब्लानो जोबोर गोरलै दा आसा खालामबाय नोंथांमोना इम्पारेटिभ सेन्टेन्सनि जा फोरोंनाय बेफोरखौ मोजाङैनो बुजिनो हाबाय आरो नोंथांमोना जुदि बुजिनायाव माबाफोर उसुबिदा जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों सोंहरनो हागोन स' लोगोफोर बेखिनियावनो दोनथ'बाय जोङो उननि भिडिअ'आव गुबुन मोनसे सेन्टेन्स जों अबजेक्टिभ सेन्टेन्सनि माबोरै नेरेसन खालामनाय जायो बेखौ जोङो उननि भिडिअ डिसकास खालामगोन स' थेंक इउ स' नोंथांमोना नुनो मोनबाय दे नै भिडिअ'आ जोंनिया माबोरै जाखो स' नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ जुदि मोजां मोनदोंब्ला बा सोलोंनाय बायदि मोनदोंब्ला नोंथांमोना प्लिज जोंनो अननानै नोंथांमोना लाइक बटन थुनानै हो आरो मायबाफोर सोंनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंनो हागोन सिम्पलि जों नोंथांमोननि एन्सारखौ सानफ्रोमबो होनो गारनाय थाबैनो होनो गारनाय जों सानफ्रोमबो रेडिखा नोंथांमोना बेबायदिनो जोंनो सोंहरबाय थानो हागोन आरो नोंथाङा जुदि
चेनेलाव जुदि गोदानबा जोंखौ सापर्ट खालामोबा नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो बे नटिफिकेशन बेलखौ थुनानै हो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होनायखौ नोंथाङा नुनो मोनो स' बे भिडिअनि गेजेरजों जों नोंथांमोननिफ्राय दा बिदाय लानोसै गोदान भिडिअ नोंथांखौ जोङो थाबैनो लोगो मोनफिनगोन होननानै बे भिडिअनिफ्राय बिदाय लानोसै स' गोजोनथों लोगोफोर बाय बाय